खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय GNSM नि सावरायमा मेल पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाना माब्लाबाबो खर' गंग्लायना भारतजों सावरायलायनाय जानाय नङा दाब दाब जायगायाव जानाय टेस्ट मेच क्रिकेट खेलनि फिथाइ दानिया फैदो आबुं रादाबाव मैया 27 आगस्ट खालारखालि सेंगाजान माजरबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव GNSM नि मेलखौ UBPOनि बानजायनायाव खुंफुंनाय जाबाय गाहायै बे मेलाव साखाथियाव थानाय ब्रह्मपुत्र दैमा आरो सिमेन्ट दैसाया धेमाजि जिल्लानि गोबां गामि न'-बां लामा आबाद फोथार आरो बायदि बायदि गोबां खहा खालामनायखौ होबथानायनि राहा लामा लानाय रांखान्थि खहा जानायखौ जौगाहोनाय आरो समाज फोसावनाय बायदि आयदाफोरखौ लाना मेलखौ खुंनाय जादों मख'जाथावदि बे मेलाव गाहाय आलासि महरै केन्द्र सरकारनि बिबान गोनां रामदास आथवाले आसाम सरकाराव बिबान गोनां प्रमिला रानी ब्रह्म हालामनि MP प्रदान बरुवा हालामनि MLA बुबुन पेगु रुनुस पेगु आरो गोबां आलासि महरै नुजाथिफैनो हादों गाहायै बेयाव फैनाय आलासिफोरा गोख्रों रादाय होदों दि बे ओनसोलाव दैबानाजों खहा जानायखौ जेरैखि जाया होबथानायनि राहा लामा लासिगोन होनना दानिया फै गाहाय आलासि रामदास आथवालेनि फंनैसो बिबुंथि जिस तरह हमारे महाराष्ट्र में हमारा सांगली जो मेरा जिला आता है हमारे विनोद विकास जी का जो सांगली जिला है महाराष्ट्र में पूरी डिवीजन प्रमिला रानीनि फंनैसो बिबुंथि মই বহুদিন ধৰি আপোনালোকৰ ধেমাজি অঞ্চলত ধেমাজি জিলা অঞ্চলবিলাকত মাজুলী লখিমপুৰৰ সকলো বানাক্ৰান্ত অঞ্চলত মই পৰিভ্ৰমণ কৰি চাইছোঁ বিগত 2006 চনৰ পৰা 11 চনলৈ যিটো চৰকাৰ সেই চৰকাৰ থকা সময়তো মই কৃষি বিভাগৰ মন্ত্ৰী হিচাপে আপোনালোকৰ এই অঞ্চল মই ঘূৰি চাইছোঁ মই আচৰিত পাইছোঁ যে ধেমাজি ঢকুৱাখানা বা লখিমপুৰ জিলাখনত বানে আমাৰ ৰাইজক ইমানো কিছু কৰে খেতি পথাৰ বুঢ়াই পেলোৱা দেখিছোঁ মানুহৰ ঘৰ বাৰী दाखालि 27 आगस्ट खालारखालिनिफ्रायनो पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाना भारतजों माब्लाबाबो खर' गंग्लायना सावरायलायनाय जानाय नङा होनना फोरमायहरदों थांनाय 25 आगस्ट खालारखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फ्रान्सआव G7 सामिटआव आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पजों सावरायलायनायखौ नुना पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाना पाकिस्तानखौ गाज्रि होनना बानसावनायनि थाखाय गोनां जायोब्ला निउक्लियार बमखौ बाहायनाय जागोन होनना फोरमायहरदों बेबादि राव बुंनायखौ आमेरिकानि प्रेसिडेन्टआ इयुनाव बेबादि बुंनायखौ एंगार होनना बुंदों दाखालि 22 आगस्तनिफ्राय कलम्बोआव जानाय श्रीलंका आरो निउजिलेन्डनि गेजेराव जानाय टेस्ट मेचआव निउजिलेन्डआ 65 रानाव देरहाबाय श्रीलंकाया सेथियाव 244 नैथियाव 122 रान खालामो नाथाय निउजिलेन्डआ सेथियावनो 436 रान खालामो आरो लिड्सआव जानाय अस्ट्रेलिया आरो इंलेन्डनि गेजेराव जानायाव इंलेन्डआ देरहासार जाबाय अस्ट्रेलिया सेथियाव 179 नैथियाव 246 आरो इंलेन्डआ सेथियाव 362 रान आरो नैथियाव 67 रान खालामना देरहासार जायो एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों